हेलो लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे टपिकनि सायाव भिडिअ लानानै फैबावलायबाय बे भिडिअआनो जादों नोंनि आधार कार्डजों आरो पान कार्डजों लिंक दंना गैया बेखौ बोरै नायो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै लोगोफोर नोंनि आधार कार्डजों आरो पान कार्डजों लिंक दंना गैया बेखौ नायनो थाखाय फार्स्टआव मा थां नोंनि क्रोम ब्राउजाराव थां क्रोम ब्राउजाराव थांनानै सार्च बाराव थां सार्च बाराव लिरना हो इनकाम टैक्स INCOMETAX इनकाम टैक्स लिरनानै सार्च खालाम लोगोफोर सार्च खालामखांनायनि उनाव नैबेबायदि इन्टारफेस फैगोन होमबा नैबे फार्स्ट लिंकआव थुना हो इनकाम टैक्स डिपार्टमेन्ट बेयाव थुना हो लोगोफोर बाव थुखांनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन लोगोफोर होमबा गाहायथिंजाय थां गाहायथिंजाय थांनानै नैबाव थुना हो नै लिंक आधार कार्ड स्टेटास बेयाव थुना हो लोगोफोर बेनि उनाव नैबेबायदि पेज फैगोन होनबा बेयाव लिंक आधार कार्ड स्टेटास बेनि गाहायाव दं इन्टार द फलोइंग डिटेल्स पान कार्ड आरो गाहायाव दं आधार कार्ड नाम्बार होनबा बे पान कार्ड लिरनायाव नोंनि पान कार्डनि नाम्बारखौ होबानो जाबाय लोगोफोर बेनि उनाव आधार कार्ड नाम्बार लिरनायाव नोंनि आधार कार्डनि नाम्बारखौ होबानो जाबाय दा गाहायाव थांदो नैबाव नुगोन भिउ लिंक आधार कार्ड स्टेटास बेयाव थुना हो लोगोफोर होमबा बेयाव थुनाय लोगो लोगो मा ओंखारखो योर पान कार्ड बेयाव पान कार्ड नाम्बार इज अलरेडि लिंक टू गिवन आधार कार्ड नाम्बार होमबा बेयाव लिरदों लोगोफोर आंनि पान कार्डआ अलरेडि आधार कार्डजों लिंक जाखाबाय दा बेबायदियैनो नोंनि आधार कार्डजों आरो पान कार्डजों लिंक दंना गैया बेखौ नायनो हायो लोगोफोर बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों होननानै जुदि नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालाम जुदि नोंथाङा बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम आरो जुदि नोंथाङा बे भिडिअखौ इउटिउबआव नायदोंबा इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम